हाब साला दिनैलाय माथो सासेबो गैथाराब्रा सोरांनायनिफ्रायनो नेगारबाय आं सासेबो फैनो रोङा दाबो बोरै जागोनलै आंनालाय दान्दायालाय बिदिबालाय सासेबो फैयाबालाय गरमाबो साला जिबायदि होनांगौ होबाय नालाय मानसिफोरा न' सिंनिफ्रायनो रावबो ओंखारला होद साला बिदि मानसियानो फैथाराबा माथो साननैसोनि उनावनो आंबो लामायावसो बिग मांगि जानांगोनलै सेस जागोनलै बिदिबा फाग्लासो साला दिनैबो सिख्लाफोर सासेबो फैनाय नङा नामाब्रा साला सिख्लाफोर नुयैयानो सप्तासे जालायलांसिगोन दासिमबो नुवा सिख्ला सासेबो साला आंना ओरैनोबा दिना सिख्लाफोर नुबासो मोजां जायो सिख्लाफोरखौ नुबासो आंना गोसोआ मोजां मोनलायो समायना समायना सिख्लाफोर फैथारोना अ है नै साला दासो फैदों मानसिफोर र' दिनै बिसोर सानैखौ मोजां लुथिखानि आं सप्तासेनिखौ दिनै सानसेयावनो थिखांनो नाजागोन आं साला मोजां लुथिगोन आं फै सालाफोर फै नोंसोरखौ अ साला माथो सिख्लाबो दंफायोलै साला सप्तासे जासिगौमोन आं सिख्ला नुयैया साला दिनैसो नुफिनसिगोन फै बेथाफोर फै नोंसोरखौ दिनै आं मोजां लुथिखागोन फै बाबा ओइ बाबा आंनो नोंनि मदद नांगौमोनलै बाबा अन्नानै आंनो मदद खालामदोब्रा बाबा मदद नांगौ आच्छा बालक मा मददल' गासिखौबो मोनजोबगोन नोंनो मा नांगौ बुं आच्छा बाबा मदद माने र' बालक नोंनो मा मदद नांगौ बुंनायनि सिगां आंनो फैसा होग्रोनांगोन अब्लासो गासिबो मददफोरा जाफुंजोबगोन नङाबा जाफुंनाय नङा बालक आच्छा बाबा बिदिसो हा बेसेबांथो नांगौ फैसाखौलाय बांद्राय नङा बालक आं बेलेग बाबाफोर बायदि नङा बांद्राय फैसा लानो आंनो नोङो दायो बुंनायनि सिगां 2000 हरग्रोबानो जागोन मा बाबा बुंनायनि सिगां 2000 औ बुरबक 2000 नांगोन आंनो ना खमद्रायदों आं बिनिफ्राय थाइसेबो बाराबो लाया खमबो लाया मिथिबाय आंनाव मानसिफोरा फैयो आरो गासिबो मददफोरा जाफुंनानै थांफिनो मिथिबाय दासिमबो रावबो होनफैफिनाखै जे आंना मददा जाफुङाखै होननानै मानोखि आंना गासिबो मोनसे मददफोरा गासिबो बुंनायफोरा जाफुंजोबो मिथिबाय 2000खौनो गिबाय नोङो होदो बाबानो गोख्रै आच्छा जागोन दे बाबा होगोन आं गासिखौबो नोंनो बिसिबां नांगौ फैसा नै बाबा फैसाया लादो हर दे दाना बुंनो हासिगोन नोङो बालक नोंनो मा मदद नांगौ मदद नांगौ माने बाबा नैबे आंनि गोसथोनाय नामा बेना खिंखिलि माने खोथाया ओरैबायदि बाबा आं बेखौ बिराद लांनो लुगैबायमोन हाबा खालामनानै बाबा खिन्थु बेना बिमा बिफायानो दासिमबो मानिया नों माबा मोनसे खालामनानै बाबा बिनि बिमा बिफाखौ मानिहोनो हागोन नामा जादु मन्थर खालामनानै बाबा आच्छा सालाफोर नोंसोर सानैजों गोसथोलायनोसो आंलाय बेखौनो नोंसोर सानैखौ बिदा बिनानाव बायदिसो नंदोंमोन मा बाबा बिदा बिनानाव नङा बाबा नङा जों सानैजों गोसथोलायनायसो ओइ समायना सिख्ला नोंबो बे सेंग्राखौ गोसथोमारो ना गोसथोनाया औ बाबा आंबो गोसथोयो बेखौनो होद साला फोथायनोनो गोब्राब मोनलायलाङोब्रा नों बायदि समायना सिख्लायाबो बेबायदि सेंग्राखौ गोसथोलायो आरोना खानायाबो माबा खुसेंग्रा लानजायथां माथां गेबखोलायनाय इमान असाय सेंग्राखौलाय बोरै गोसथोखो नोंलाय जारौ मा बाबा खानाया आंना खुसेंग्रा लानजाय बायदिसो नामाब्रा मा बुंनो बाबा गोसथोबाय नालाय महरखौ नायालासिनो फैसाखौ नायनानै गोसथोबाय आरो मा फैसाखौ नायनानै गोसथोदों मा खिंखिरि सना नों आंखौ फैसाखौ नायनानैसो गोसथोदों नामा अ सरि फैसा नङा नोंनि गोसोखौसो होनदोंमोन आं महरखौ नायालासिनो नोंनि गोसोखौ नायनानै गोसथोबाय आरो आं नोंखौ आच्छा सना आंलाय नोंखौ बेखौनो माबासो सानदोंमोन है नोंबो जाम्बा जाम्बानो मा सानखायो फैसाखौ नङानोलै बाबा गोसोखौ नायनानैसो गोसथोदोंनो आंनि गोसोखौ नायनानै आंना गोसोआ ओरैबायदि साफाना बाबा गासिबो गोसथोयो आंखौ आच्छा बिदिसो ओमफ्राय आंनि सिगाङाव बिदि हाजोआव मिनिबाय थानादै असाय साइसनो मा मिनिबाथ' माबा सैमा खिथुथां माथांसो नुयो मा बाबा आंखौ मिनिबा सैमा खिथु बायदि नुयो औ नुयोथ' आरो साला हाथाय हाराव रावनो असाइस नुखायो दे बाबा सरि मिनिलां एबारनिफ्राय ओमफ्राय बाबा जागोन ना जाया खामानिया आं बुंनाया जागोनलै जागोन एसे दोरस' हम मुर्ख साला र' बे सिख्लानाव माबा मुबि सोंग्रोनि आं अब्लासो बानायनो हागोन आं बे सिख्लाया राजि दंना गैया दे जागोन सों बाबा
ओमफ्राय जारौ सनाया अबे जायगानिफ्राय जाखो? बाबा आङो बाबा सखाजुलिनि। सखाजुलिनि बिराद मोजां जायगा। आगोल बिराद थांलाय फैलाय खालामबाय थायोमोन आं। ओमफ्राय मोनसे कुइसन, इमान समायना बोरै जानायब्रा नोंलाय सना? सरि बालक। आयु बोरैया माथो आसोलसो। मिन्थिया दा बाबा, बेबा बोरै जानाय? नेचारेलखा बाबा, नेचारेल। उन्दैनिफ्रायनो बिराद समायनाखामोन नामाब्रा नोंलाय सना? सरि बालक। औ बाबा, उन्दैयावबो समायनाखामोन आं, आरोबाव दा देरनानैबो समायनाखा। बाबा, सोंनाया जोब्बाय ना जोबाखै? र' बुरबक सिरि थाथ' नोङो। मालाय रायलायनायाव डिस्टार्ब गेजेराव साला। ओमफ्राय जारौ हरावलाय हारसिं उन्दुयोना सोरबाफोर उन्दुफायो नोंजोंलाय? मा बाबा, मा सोंनाय जादों बेफोरलाय? माने नों हारसिं उन्दुयोबा आंबो नोंजों उन्दुहैफागौब्रा। सरि माने आं नोंनो मोनसे मन्त्र हरगोन। नों हारसिं उन्दुबासो बे मन्त्रखौ फरायनो हागोन ना? नोंजों सोरबा उन्दुफायोबाथ' नों बे मन्त्रखौ फरायनो हानाय नङा, डिस्टार्ब जागोन। बिनिखायनो सोंदों, हारसिं उन्दुयोना नोंजों सोरबा उन्दुफायो? आच्छा बाबा, उन्दुनायालाय हारसिङैनो उन्दुयो आं। आच्छा, हारसिंसो उन्दुखायो दा। भेरि गुड। मालाबा आंखौबो लेंहरबानो जाबाय नोंजों उन्दुफानो। सरि, आं नोंनो मोनसे मन्त्र हरगोन। बेखौ न'आव थांनानै उन्दुनायनि सिगां सानफ्रामबो फरायबानो जाबाय। बाबा, मा मन्त्र बेलाय? नोंखौ सिरिथा होनदों आं, मुर्ख साला। नोंनो हरा आं, बे जारौनोसो हरगोन आं। साला मोखां दाब्लाब्लानो हाथाय हारावरावनो खुसेंग्रा लान्जाय खानाय लानानै बोरै इमान समायना सिख्ला मोनखो नोंलाय? मेगनसो सालायलांबाय आं। मा बाबा, मा होनदों नोङो? जेबो नङा साला। ओमफ्राय जारौ, नों आं हरनाय मन्त्रखौ फरायनो रोंगोन ना रोङा? ना आं थांनानै फरायनानै हैनांगोन? आयु बोराया माथो एकदमबारे गुन्दाराखा। नांलाया दे बाबा, आं फरायनो रोंखागौ। आच्छा, रोंखागौ ना? दे, टेनसन गैया। हाब, मानसि दंना गैयाब्रा बिसिनालाय? माथो सिरि सिरिथार। सिङाव दं खोमालै, माथो होलाय? ओइ दाब्ला, दंना गैयाब्रा मानसियालाय? नै माथो खालामोनसो? दंब्रा दं। हाब खाला, नोंखौलाय माथो बोरैबा बोरैबि खोनादोंलां। नंगौना नङाब्रा खोथाफोरालाय? हाब, मा बोरैबा बोरैबि खोनाखोलै? खोथाया बोरैबा बोरैबि नङालै, हाबा जानोसै आं, माने खोथाया बिदिसो। औ, आंबो बेखौनो खोनादोंब्रा। नोंमारगौसो अब्ला, हाबा जामारनोसै नोङो दानो? औ, जानोसै। हारसिं ओंखाम ओंख्रि संजानो बाबायलां, बेसेबां संजाबावनो। बेनिखायनो लाबोगारबाय आं। मोजां जाबाय दा लाबोनायानो। हामानोथो गसंबाय थाखो, जिरायदो। औ बाजै, मोजाङानो जाबाय दा। नांला बाजै, जिरायथ'ला, मालाबा जिरायनोसै। आरोबाव गुबुनावबो हैबावनांगौ गय फाथैखौ। जिरायबानो जायोमोन दा, हामालाथो हाबायालाय? माबालै बाजै, नैबे फैगोन बुधबारावनो गासिबो जमा जमा थांजोबबानो जाबाय। रावबो न'आव थाना दे, गासिबो थांजोब। नों आं नङाबा जानाय नङालै बाजै, बिनिखायनो गासिबो थांजोबथार। थांथार दे बाजै। जागोन दे, थांगोन दे। नै गय फाथैया लांफैदो। मन्त्रखौ मिथिखाबाय दा बालक? औ बाबा, मिथिबाय दे। ओमफ्राय बाबा, मन्त्रआ खामानि होखागोन दा ने? मा बालक, दाउट जादों नामा? दाउट जादोंबा हरा आं। लाबो, हरफिन, लांनाङा। नाङा दे बाबा, लांगोन दे लांगोन। ओमफ्राय बाबा, फैसायालाय बेसेबांथो जाखो? फैसाया बेसेबां जाखो? मन्त्रआ बिराद मोजां दे बियो, एकदमबारे खामानियाव फैखागोन। बांद्राय नङा, 10,000ल' हरदो। मा बाबा, 10,000? औ, 10,000नि 1 थाखाबो खम नङा, बाराबो नङा। दे सना, 10,000ल'खानो। आंनि थाखाय बेखौनो होनो हाया नामा नोङो? दे, जागोन ना जाया? मन्त्रखौ लांगोन ना लाङा? लाङाबा हरफिन, 10,000 फैसा गैयाबा। दे जागोन बाबा, लांगोन। दं 10,000आलाय।